आसरि हिस्ट्रि जागोन दे गोदान हिस्ट्रि फार्स्ट टाइम माने नावआवहाय गारि बबेनि फंबायमोना बारहोनाया ए फाथाबारिनि मा खोमा ना बनायनो दा बानायसिगोन बानायजोब्बाय लाबोबाय नावखौहाय बै नुहुरनाय गामिया मा होनो फाथाबारि ओमफ्राय नै बियो माने नर्थ कान्दाबिल आदसा नै जों बेरायनानै फैबाय नैबे नावजोंहाय जों गारिखौ बारहैसै आरोना लागाव ओरैबायदि मा बुंनो आरो दालां गैया गोलैयाथ' जोङो गोलैयाना बेसे लायो जों थांलाय फैलाय जागोन सासेयाव 50 थाखा सानैजोंसो आंलाय सासेयावनो सानदों आरो फैगासिनो दं लोगोफोर फैगासिनो दङ आरो जागोन फार्स्ट टाइम गाखोनायसै ओमफ्राय बिथिंनो स्टुडेन्टफोरबो थाङो नामा अ मा खालामनो बर'नि जायगाया जेरावबो उसुबिदा खालै बेसांथो गोथौ बेयाव गेजेराव दे नारदो आंनियाव हेलमेट दं नै नारदो आं गाखोबा गोदोगोनसो नामा दै गिदिरावसो फैनो होदों दाखालि दिनाव सासे बैथिंसो नारखोगासिनो दङ इन्जय लाबाय नावजोंहाय दै माबा गारि बारहोनो नुबाय दा नै माबायदि बर'नि जायगाया मानसि गिदिर माने मानसियाथ' जोंजोंल' समान गोजालै एसे बारा बिसिनियाबो एखे गोजाना माइनाबो एखे गासिबाबो माने बिसोरा बांसिन आरो पावार बांसिन ओंखारसैलै आउ फाग्लाखौ रौनाबाद लोगो हमनो बिराद थादों